खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोसे दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। सेथियाव दङ 22 जानुवारि अदेबानि दिनैनि सानाव सुबुंखान्थि सान फालिनाय फोरबोआव बोसोरफ्रामबो पुलिसफोरा हादरनि फारसे मावनाय खामानिफोरखौ मान होनानै मेडेल होनाय जायो। बे बोसोरनि सुबुंखान्थि फालिनायावबो हादरनाङै गोख्रों खामानि मावनाय पुलिस बिबानगिरिफोरखौ मेडेलजों मान बावनाय जागोन। आसामनि कक्राझार जिल्लानि डिपुटि इन्सपेक्टर भायलेट बरुवाया आसामनिफ्राय बे माननि मेडेलखौ मोनगोन। दिनैनि सुबुंखान्थि फालिनायाव बे मेडेलखौ भारतनि हादर बेंगिरिनि आखाइनिफ्राय होनाय जागोन होनना मिथिनो मोन्दों। नैथियाव बिटिआर सुक्तिनि नैथि साननि हाबाफारि अदेबानि मैया थांनाय 25 खालाराव बिटिआर हालामनि मोनब्रै जिल्ला फारियै कक्राझार, चिरां, बाक्सा आरो अदालगुरियाव गुबुन गुबुन हारिफोरनि हारिमुआरि दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ रंगिना संगिनायै गाजा गोमजायै मावफुंलांदों। थामथियाव गवालपारा जिल्लानि रंजुलियाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। बिजेपि दोलोनि बुथ कमिटिनि आफादगिरिखौ गोबौ हाथियारजों बुयै बुयै इनायै खास्रि बिस्रि बुथारलांदों। मनज मुसाहारि मुंनि बिजेपि दोलोनि बुथ कमिटिनि सासे सुबुंखौ थांनाय हरनि 9 रिंगासो समाव गावनि न'नि सिथ्लायावनो गोबौ सिखाजों दाननानै बुथारदों आरो हर समनिफ्रायनो दायनिगिरिखौ नागिरबाय थानायनि उनाव दरंगिरिनि खासा दलनिफ्राय रंजुलि पुलिसआ हमनो हादों होनना मिन्थिनो मोन्दों। नाथाय मा जाहोननि थाखाय बुथारदों बेनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिन्थिनो मोननाय जायाखै। ब्रैथियाव 24 जानुवारि अदेबानि रबिबार खालि गुवाहाटी नोगोरमानि भास्कर नोगोराव गोबां बिबांनि रां बोखांनो हादों। सानमारि थानानि मोनसे पुलिस हानजाया बे रांखौ हमनो हादों। सिनायमानै सुबुङा गांथाम बस्थायाव सोनानै भास्कर नोगोरनि थागिबि मोनसे नखरनि लांगोनायाव रांफोरखौ गारनानै दोनलांदोंमोन होनना खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय जादों। बाथियाव 1,40,00,000 रांनि जानो गोनां खालाइगाव जुनियर कलेजाव अडिटरियाम हलनि खुन्थियाखौ मैया थांनाय 25 खालाराव गायसंनाय जाबाय। बे हाबाफारिखौ बेखेवजेना होदोंमोन 65 नं खालाइगाव बिधान सभानि मानगोनां एमएलए महेश्वर बर' बिथाङा। दथियाव कक्राझार सोहोरनि मुंदांखा बर' सावथुन दिहुनगिरि आरबि फिल्म प्रडाक्शननि बिगोमा रिया ब्रह्म बिथाङा 2021 बोसोरनि एक्शन रमान्टिक खिथेर सावथुननि शुटिंनि हाबाफारिखौ मैया थांनाय 25 खालाराव कक्राझार सोहोराव थानाय काली मन्दिराव आलारि बाथि फोजोंनानै फुजा खालामना शुटिं हाबाफारिखौ बेखेवना होजेनो। आरबि फिल्म प्रडाक्शननि बिगोमा रिया ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि बुहुमाव बर' राव हारिमु जौगाखां खालामनायाव लाइमोनफोरा सोलोंथाइजों लोगोसे हारिमु बिथिङाव दावगाबोनांगौ आरो लोगोसे बर' सावथुनखौ जौगासार होनांगौब्ला सोरखारा सावथुन दिहुनगिरिखौ मदद खालामनांगौ होनना बुंथिलाङो। स्निथियाव आबादारिफोरा दान मोननैनिबो बांसिन गोदान आबादारि आयेननि हेंथायै सोमावसारबोबाय थाबाय। बे समावनो पान्जाब रायजोनि सासे आबादारिया गोबां दुखुयै हादरनि गाहाय मन्थ्रिनि बिमा हिराबेन मदिनिसिम गांसे लाइजाम लिरहरदों। पान्जाबनि आबादारिया लाइजाम लिरनानै बिमा हिराबेनखौ नारसिननानै गावनि असे फिसा गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ आबादारिफोरनि मोनथाम गोदान आबादारि आयेनखौ बोखारना होनांगौ होनना बिमानिसिम गांसे लाइजामनि गेजेरजों खावलायहरदों होनना खौरांनिफ्राय मिन्थिनो मोन्दों। दाइनथियाव बाक्सा जिल्लानि जाखांफुनाय लाइमोन लिरगिरि जिंकिरि बर'आ गोग्गो समाज दानायनि नोजोर आरो अलंबार मोसाहारिया दायनि साजा आरो सुरेश ब्रह्म बिथाङा सानस्रिनि बेन्दोंआव जिउनि सावगारि मुंनि बिजाबखौ बाक्सा जिल्ला एबसुनि बोसोरसालिया जथुमायाव बेखेवनाय जाबाय। मोनथिनो मोननाय बायदिब्ला लाइमोन लिरगिरि जिंकिरि बर'आ दासिमाव गांनै, अलंबार मोसाहारिया गां6 बिजाब आरो सुरेश ब्रह्म बिथाङा दासिमाव गां3 बिजाबफोरखौ दिहुननो हाबाय होनना मिन्थिनो मोन्दों। गुथियाव भारत चीन सिमनायाव इन्डियान आर्मि आरो चाइनिज आर्मिनि गेजेराव फिन दावहा। सिक्किमनि खुला हालामनि सिमनायाव चीननि आर्मिफोरा भारत फारसे हाबनो नाजानायखौ भारतनि आर्मिफोरा होबथानायाव नारा-नाथा जानानै दाङाबाजियाव भारतनि 4 आर्मि आरो चीननि सा 20 आर्मिफोरा जोखोम जादों होनना मिन्थिनो मोन्दों। जिथियाव 26 जानुवारि अदेबानि दिनैनि साननिफ्राय गुबुन आफादफोरा आसामाव बन्द फोसावदों। खौरां मोननाय बायदिब्ला 26 जानुवारि खालाराव इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसाम माहारियारि सान एबा रिपाब्लिक डे फालिनायनि हेंथायै रायजो नाङैनो बन्द फोसावो।
गुबुन फारसेथिं गासै मोन 11 प्राइभेट ट्रेन्सपर्ट वार्कार एसोसिएशन एबा बेसरकारि हान्था-मेलानि खामानि मावग्राफोरनि आफादफोरा गासै 27 जानुवारि खालारखालि आसाम बन्द फोसावो। खौरां मोन्नाय बायदिब्ला बिथांमोना बेसरकारि हान्था-मेलायाव खामानि मावग्राफोरनि वेलफेयार स्किमखौ होनांगौनि दाबिजों साखा बन्द फोसावदों। बिनि उनाव 12 आरो 13 फेब्रुवारि खालारखालि 48 घन्टा आसाम बन्द फोसावो। बिनि अनगायैबो बिथांमोना फैगौ 25 आरो 27 फेब्रुवारि खालारखालि 72 घन्टा बन्द फोसावो होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। 11 बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 16थि बोसोरसालिया जथुम्मानि देंखो मु 1-2-3 बादायलायनायाव सेथि बान्थाखौ मोननो हादों राभा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लाइथुन सरगयारि। नैथि बान्थाखौ मोननो हादों नाग्रिजुलि दख'रा बर' फरायसा आफादनि केडि सरगयारि आरो थामथि बान्थाखौ मोननो हादों सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खोमदोन गयारि बिथाङा। 13 बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि मानगोनां प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो दि रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय दिहुननो बिटिसि सरकारा गोख्रोङैनो खामानि मावगासिनो आरो नखर मन्त्रि भारत मन्त्रिखौबो जोङो नारसिनगासिनो दं होनना आरो आसाम मन्त्रिखौबो नारसिनगासिनो दं। थाबैनो रन्जन दैमारि बिथांखौ जेरैखि जाया जेलनिफ्राय दिहुननांगौ होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिलाङो। 12 मैया थांनाय 25 खालारखालि मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानाय आइएसएल जोलुर बादायलायनायाव चेन्नाइ एफसिआ 1 गल सोनो हादों आरो बेनि हेंथायै गेलेनाय मुम्बाइ सिटी एफसिआबो 1 गल सोनो हाना मोन्नैबो टीमा ड्र जालायनो हादों। आरो दिनै मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानो गोनां आइएसएल जोलुर बादायलायनाया नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि हेंथायै एटिके एफसिजों गेलेनायखौ नुनो मोनगोन। 14 बर' सावथुन मुलुगाव बाहागो लाग्रा मुंदांखा रिंकु बर'आ मैया थांनाय 25 खालारखालिनि गोथार सानाव गोथार जुलि जानानै थाङो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला रिंकु बर' बिथांनि अनसुलि बिसिनि मुङा अनिता दैमारि। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों। जोंनि हालामनि बर' रायजो राजाफोर रंजादे रंजादे बयबो रंजादे मोसादे मोसादे बयबो मोसादे बर' फरायसा आफादनि BJPनि सागानजों 24 जानुवारि 2020 मायथाइयाव फैबावबाय